बुङोब्ला इन्डियाया इउटुबखौबो जुदि सानसे समाव आमेरिकाजों नांलायनाय बा माबा मोनसे दाङाबाजि जायोब्ला इउटुबखौबो बेन खालामाथ'। हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो अननायखौ नाजावदो। दिनैनि बे भिडिअ'आ लोगोफोर जायफोरा गोदान इउटुब चेनेल खुलिदों आरो जायफोर गोदान इउटुब चेनेल खुलिबावनो सानदों बिथांमोननि थाखाय स्पेसियेल बे भिडिअ'खौ आं लाबोनाय जादों। लोगो नोंथांमोननियाव आं गिबियावनो बे भिडिअ'खौ बानायनायनि सिगाङावनो नोंथांमोननि खाथियाव आं निमाहा बिग्रोनाय थाबाय। जुदि बे भिडिअ'नि गेजेरजों आं गोरोन्थिफोर बुंफ्लाङोब्ला नोंथांमोना अननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। लोगोफोर, इउटुबा जाबाय मोनसे एप्लिकेसन, जेरै टिकटक बेबायदिनो गोबां ससियेल मिडिया एप्सफोर फैदोंमोन, बेबायदिनो इउटुबाबो मोनसे एप्लिकेसन। बे जाहैबाय इउटुबखौ साथाम सुबुङा लोगो नांनानै बानायदोंमोन बे इउटुब एपखौ। बिथांमोननि मुङानो जाहैबाय फारियै जावेद करिम, सार्ट हेडली आरो स्टिभ चेन। बिथां साथाम सुबुङा 2005 मायथाइयाव साथामजों लोगो नांनानै बे इउटुब एप्लिकेसन बा प्लेटफर्मखौ बिथांमोना बानायदोंमोन। नाथाय बिथांमोना बेखौ माखासे फाइनान्सियेल प्रब्लेम आरो माखासे थाखा फैसानि प्रब्लेमनि थाखाय मोजाङै रानिं खालामनो हायियाव, मोजाङै सोलिनो हायियाव बेखौ बिथांमोना फाननो गोनां जादोंमोन। आरो बेखौ बिथांमोना फानदोंमोन 1.65 आमेरिकान आरब डलाराव। दायो बेनि मेन हेडक्वार्टारानो जाहैबाय केलिफर्निया, आमेरिकानि केलिफर्नियायाव बेनि मेन हेडक्वार्टार दङ दायो बे इउटुबनि हेडक्वार्टार। दा लोगो नोंथांमोना सानो नामा जोंनि इन्डियाया जेरै चाइनाजों माखासे दाङाबाजि जानायनि जाहोनाव टिकटकआ मोनसे समाव गोबां इन्डियानि साफ्रोमबो सुबुङानो टिकटकआव गोबां फेन्स फल'यिं गोबां फेमास जाबायमोन आरो टिकटकआ मोनसे समाव। दायो जाय समाव चाइनाजों इन्डियाजों दाङाबाजि जायो अब्ला इन्डिया मा खालामखो, टिकटकखौ बेन खालामबाय, माने चाइनिज एपखौ। दायो बेबायदिनो जुदि आमेरिकाजों आरो इन्डियाजों बर्तमाननि समाव सोमोन्दोआ मोजांब्लाबो सिं जानो हागौ बबेबा मोनसे कारनाव माब्लाबाफोर आमेरिकानि आरो इन्डियानि गेजेराव दाङाबाजि जानो हागौ। अब्ला जायोब्ला इउटुबखौ इन्डिया बेन खालामनाय नङाथ'। आं बेनि सोमोन्दैसो बे भिडिअ'खौ बानायनो होननानै लाबोनाय जादों। लोगोफोर, आं नोंथांमोनखौ डिमटिभेट खालामनो होननानै बे भिडिअ'खौ बानायाखै। जास्ट आंनि मोन्दांथि, चाइनिसनि टिकटक एपखौ बा चाइनिसनि बेबायदिनो पाबजि बायदिसिनाखौ जुदि बेन खालामोब्ला इन्डियाया इउटुबखौबो जुदि सानसे समाव आमेरिकाजों नांलायनाय बा माबा मोनसे दाङाबाजि जायोब्ला इउटुबखौबो बेन खालामाथ'। बेन खालामाबाथ' मोजांनि बाथ्रा। दा दिनैनि गासै लाइमोनफोरा क्लास 8, 9, 10निफ्राय लानानै बिथिं गोजौहालागि बयबो लेखा फराखौसो खम गोसो होनानै इउटुबावसो बारसोमजोबनाय बायदि नुनो मोननाय जादों। दा बे खोथाखौ साननो थाङोब्ला बेनो जे जोंनि बर' गथ'फोरा बबे लामाजों थांगासिनो दङ। गावनि सोलोंथाइ आरो गावनि थांखिखौसो सेकेन्डारियाव लानानै इउटुबखौसो प्राइमारियाव लागासिनो जों नुनो मोननाय जादों। आंनि मथेब्ला जोङो गावनि सोलोंथाइखौ प्राइमारि लानानै इउटुबखौसो सेकेन्डारि हिसाबै लानांगौ। मानो होनोब्ला इउटुबा जाहैबाय मोनसे एप्लिकेसन। दायो बेबायदि हिसाबै आं बुंनो थाङाखै जे नोंथाङा इउटुबखौ सालायनाङा बा इउटुबा गाज्रि नङा। न' डाउट इउटुबा मालाबाबो गाज्रिबो नङा आरो बियो जोबोद मोजां बुस्थु। आरो इउटुबजोंनो दिनै गोबां लाख सुबुङा गोबां कौटि थाखा खामायनानै दिनै गावनि लाइफ स्टाइलखौ चेन्ज खालामदों। बेबायदिनो नोंथाङाबो हागोन। नाथाय गिबियावनो नोंथाङा मा खालामनांगोन, नोंथांनि प्राइमारि इडुकेसनखौ नोंथाङा फुलफिल खालामखांनायनि उनाव पार्ट टाइम हिसाबै नोंथाङा इउटुबखौ लालांनो हागोन, जेबो नङा। नाथाय बे नङा जे नोंथाङा लेखा फराखौ ज्राब गारनानै इउटुबावनो बारसोमबाय। बिदिब्ला नोंथांनि थाखाय गोबां लाइफआव आनसाक्सेसफुल माबाया जाहैनो हागौ। बेखायनो आं दिनैनि बे भिडिअ' नोंथांमोनखौ बेखौनो फोरमायनो होननानैसो बानायनाय जादों जे नोंथाङा इउटुबखौ सेकेन्डारि हिसाबै मावलांबाय था आरो फारसेथिं नोंथाङा जाय थांखि दङ लेखा फरायनानै गोजौ थाखोआव मोजां साख्रि मावहैनाय बायदिसिना, बेखौ नोंथाङा प्राइमारि हिसाबै लानांगोन। सेकेन्डारिया जाहैबाय इउटुब। दायो
आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय। आरो नोंथांमोना साननाङा जे आं दानो लेखा फरा गारनानै इउटुबाव हाबनोसै, आं माने मट' ब्लगार जानोसै बा बायदिसिना ब्लगिं चेनेल बानायनोसै, आं गोजान गोजान जायगायाव थांनोसै, आंनाव थाखा फैसा गैया, बिमा बिफानियाव माने थाखा फैसा दाबिनानै दामि दामि गारि, बाइक, दामि दामि मबाइल, आइफन बेफोरबायदि GoPro बेफोरबायदि दाबि जुदि नोंथाङा इउटुबार जानो होननानै सानदोंब्ला बे नोंथांनि थाखाय 100% रं होननानै आं बुंगोन। मानोना नोंथाङा नोंथांनि फिसा मबाइलजोंनो लानानै जुदि पार्ट टाइम हिसाबै मावलांबाय थानो हायोब्ला मावलांबाय था, आदारवाइज नोंथाङा माने आं बेयावनो बारसोमथारनोसै होननानै बारसोमोब्ला एसे गोरोन्थि जागोन। बेखिनिखौ आं दिनैनि लाइमोनफोरखौ बुंनो थाखायसो माने भिडिअखौ बानायनाय जादों। गोरोन्थि जायोब्ला लोगो नोंथांमोन निमाहा हो, मानोना बियो इउटुबखौनो लाइफ टाइम होननानै लानाया एसे आं गोरोन्थि बायदि नुहुरो। जुदि नोंथाङा लाइफ टाइम लानो सानदों बा नोंथाङा लादोंबो, अब्लाबो नोंथाङा जुदि नोंथांनि चेनेला देरलांबाय बा गिदिर जालांबाय, अब्ला नोंथाङा नोंथांनि फैसाखौ मोजां खामानियाव, नोंथाङा जुदि इउटुबनिफ्राय फैसा मोनजेनबायब्ला बै फैसाखौ नोंथाङा मोजां खामानियाव इनभेस्ट खालामनांगोन। मानोना इसेबां भरसा खालामनो हाया दि दिनै नोंथाङानो नाम्बार 1 इउटुबाव पजिसनाव थाबाय थागोन। बेसेबा गिदिर गिदिर टेकनिकेल गुरुजि बिथांमोननि चेनेलाबो दिनै डाउन जालांनो हमबाय। मोनसे समाव बिथांमोननि चेनेलाव गोबां मिलियन भिउस फैयोमोन, नाथाय दिनै बिथांमोननि चेनेलाव खम भिउस फैनायनि जाहोनाव बिथांमोननि माने इनकामनि हारा खमायलांबाय। बेबायदिनो जुदि मोननाय समावनो थाखा फैसाफोरखौ मोजाङै इनभेस्ट खालामनानै लायाब्ला उनावहाय माने बे इउटुबनिफ्रायनो मोनबाय थाखागोन होननानै बेजोंनो माबानानै बिनि फैसा मोननायखौ बाहायलांजोबबा जानो हागौ नोंथाङा उनाव साख्रिजोंबो जाहैया बा इउटुबजोंबो जानो हाया। बिदि जायोब्ला नोंथांनि फिउचार लाइफआ माने गोबां जेंनायाव गोग्लैनो हागौ। लोगोफोर आं फोरमायनो सानो जे नोंथाङा इउटुबार जानो थाखायब्लाबो सोलोंथाइनि गोनांथि। दिनैनि दिनाव गोबां जायफोरनि मिलियन साबस्क्राइबार गोनां बिथांमोननि चेनेल, बिथांमोना माने गोबां सोलोंथाइ गोनां। जेरै नोंथांमोना लानो हायो सन्दीप महेश्वरी, डक्टर बिबेक बिन्द्रा आरो बेबायदिनो खान सार, बिथांमोना माने गोबां सोलोंथाइ गोनां इउटुबार। बेखायनो आं बुंनो सानो नोंथाङा जुदि इउटुबार जानोब्लाबो नोंथांनो माने एकदम जेनेरेल नलेजखौ नोंथाङा नांखाथारगोन। माने नोंथाङा गोजौ थाखोनि इउटुबार जानो थाखाय नोंथांनो माने सोलोंथाइखौ नांथारगोन। बेखायनो नोंथाङा साननाङा जे आं सोलोंथाइखौ गारनानै इउटुबाव हाबनो, बेबायदि सानोब्ला गोरोन्थि जागोन। लोगोफोर नोंथांमोना सोलोंथाइखौ मोजाङै लालांबाय था आरो फारसेथिं पार्ट टाइम हिसाबै जुदि इउटुबखौबो लांफानो हायोबा लांफाबाय था। बेखौसो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो होननानै सानो। लोगोफोर नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होदो। आरो आं बेखिनिखौनो दिनैनि बे भिडिअ फोरमायबाय। लोगोफोर गोजोन्थों।